दिनै धेमाजि जिल्ला आरो सिमेन्ट दखरा बारग' एनडिएफबि खौसेथि आफादनि जथायै बानजायनायाव 36थि मुंख्लं सानखौ धेमाजि जिल्लानि सिमेन्ट हालामनि सिङाव थानाय 1 नं बुरा भकत गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि फरामनि आफादगिरि प्रफुल्ल बर' बिथाङा धेमाजि जिल्लानि बारग' एनडिएफबिफोरनि जेंनानि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि सिङाव एनडिएफबि मुंख्लंफोरनि अनजिमाया गासै 29 दं, नाथाय दुखुनांथाव बे 29 मुंख्लंफोरनि गेजेराव गंथाम नखराल' सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हादों। बिथाङा फैबाय थानाय समफोराव एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों सोरखारखौ खावलायदों। दिनैनि हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि फरामनि आफादगिरि प्रफुल्ल बर'। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनानै मुंख्लं जानाय गेदेमाफोरनो बिबार बावजेनो सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा धनेस्वर नार्जारि बिथाङा हाबाफारियाव मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों। जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि दिलीप बसुमतारी। गाहाय आलासि महरै बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो बुंथिगिरि मुस्रि जुनाराम ब्रह्म बिथाङा आरो हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, लोगो आफादगिरि दीपांकर नार्जारि, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर', बोखावै लखिमपुर जिल्लानि बारग' भिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, धेमाजि जिल्ला परिषद बारग' सोद्रोमा सुभारानी बसुमतारी, लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि मुंख्लं साननि हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों। बे हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै बर' हारिनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथाखौ लानानै गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिनो बावलांनाय बिर जोहोलाव बिथांमोनखौ नखरनि सुबुंफोरखौ मान बावनाय हाबाफारिबो लानाय जायो। एनडिएफबिनि मुंख्लं सानाव आं दिनैहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बाहागो लाफैदों। आसा खालामदों मुंख्लं बिथांमोननि जाहाथे जिउआ सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो आरो जों गासै बर' हारिखौ बिथांमोनहा जोंनोबो बोर सारस्रिहरो जाहाथे बर' हारिया फैबाय थानाय समावहाय मोजाङै जोङो जोंनि थामोनथा गोजोरथि बेयो आरो जों जौगानो हायो आरो बेजों लोगोसे गासै जोङो बर' माहारि हिसाबै जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय जिउ बावलांबाय गावनि बेसेन गोसा जिउखौ, बिथांमोनखौ जों बयखौबो मान होनांगौ। बेयो जायखि आफादनियानो जा साफ्रोम मुंख्लंनि जा जिउ, बे जिउआ जोंना बर' हारिनि थाखाय बेसेन गोसा आरो बिथांमोननि जा जिउ बावनाय बेखौ जों अरायबो जाहाथे बर' हारिया गोसोखांबाय थायो, आं बेखौनो हास्थायो। दाथ' बुंनो गोनांबा सरकारनिफ्राय जा होनो गोनां अनसुंथाइ, बे अनसुंथाइया मालाबाबो बेले बेजे जायालासे आरो लेट जानोनो नांखाया आरो बेले बेजे जानोनो नाङा। बियो मुंख्लंफोरनियावबो जानो नाङा आरो जायफ्रा केडारफोरनि अनसुंथाइ बेयावबो बेले बेजे जानो नाङा। जेखौ जेरैखि जायाबाबो बिथांमोननि जा मोन्थाय बे मोननांगौखौ थाबनो सेंसन खालामनानै जाहाथे बिथांमोननि थांनानै थानायाव हेफाजाब जायो। दाथ' बेखौनो बुंगोन गभर्नमेन्टआ, जाय बिथांमोना गभर्नमेन्टजों दङ, दा गभर्नमेन्टजों थानाय मानसिफ्राबो बेखौनो गोख्रोङै बुंनांगौ जे गोख्रैनो सुस्रांनानै होनांगौ आरो बेवहाय राजखान्थि मालाबाबो जानो नाङा। मुंख्लंफोरखौ लानानै राजखान्थि जानो नाङा आरो दा केडारफोरखौ लानानैबो जानोनो नाङा। मानो होनब्ला बिथांमोननि जा सेक्रिफाइसआ बिराद गोलाव थाबोखाबाय आरो मुंख्लं नखरफोरनाबो गोबां सम बिथांमोनहा दुखु खस्थ'यै थाखाबाय। नैबे समावहाय जोङो गभर्नमेन्टजोंबो दं, जेराव जोङो मोजाङै बुंलायनानै बे बारा बुरजा रांनिबो गोनांथि गैया, बे रांखिनिखौ गोसो जायोबा गभर्नमेन्टनिफ्राय आदाय खालामनानै होनो हायो। आरो बेवहाय माबाफोर बुंफानांगौआवथ' जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मोनफ्रोमबो एकर्डनि रिभिउ मिटिङाव थाफाबाय थायो। जेरै सोलोंथाइनि खोथायावबोथ' बुंबाय थानाय जादों, बिटिआरनि बाहेरायावहाय जोंनि सोलोंथाइनि जा जेंना, बे 6.3नि जा माने स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो थाखाय बेखौबो बुंगासिनो दङ। आरो बर' हारिनि जेसेबां दफाफोर दंमोन, दफाफोरखौ मावफुंनायनि खेथ्रआवथ' मोनसे बर' आफादा दिनैसिम जानाङा होननानैथ' बुङाखै।
दाबिखौनो खालामबाय थादों स्टाफ मावफुंनांगौ। ओंखायनो जों बयबो दा नैबे समावहाय आन्दलनखौथ' बिराद खालामबोबाय। नैबे समावहाय जों राजखान्थिबाबो समाजखान्थिबाबो जों बयबो ज' जानांगौ, सब आफादानो जानांगौ। आफादा ज' जानानै बुंनांगौ जायो जाय इसुफ्रा बर'ना कमन नङा होमबा, जाय इसुफ्रा कमन बेखौ ज' जानानै बुंनांगौ। जेरैहाय सिगाङावबो दं, गोदोबो दं, केसआथ' गोदोनि मानसिफ्राबो बिराद गोबाव गोबाव केस जादों, थादायाव होजादोंमोन। दानिफ्रावथ' एनडिबिफ्रा केस दङ। बे केसफोरखौ पार्सनेलाइज खालामालासे जाहाथे बयबो जेसां हायो हेफाजाब होलायनानै बे केसफोरखौ सुस्रांनाय। आंनि गोसो गोरबोजोंथ' आं बिराद लुबैयो जाहाथे मानसिफ्रा जायफ्रा आन्दलनाव बाहागो लाबाय बिथांमोना जाहाथे आरो दुनाय नैबे थांनानै थानाय समावहाय जाहाथे खस्थ' जानो नाङा, बेखौ जोंना दैदेनगिरिफ्रा, राजखान्थिगिरिफ्रा साननानै नायनांगौ, बुजिनांगौ होननानै आं खावलायो आरोखि। हारि दानायाव लानांगौ। मानो होनब्ला जोंनि हारिया मोनसे गेब्रेंनाय लाइनजों थांबाय। जोंनि दानि जेनेरेसनफ्रा जोंनि जायगायाव आं नायोब्ला 30 जौसेयाव 30 गथ'आबो थोंजों लामाजों थाङाखै। आं बेखौ लानानै गिखांनाय फैदों। बेनिखायनो आंनि स्पिचआव बुंदों जोंनि समाज बेब'स्थाया बेवहाय एनडिएफबिबो बाहागो लादों। आं एनडिएफबिखौ बेयो उमुक ग्रुप नैबे सारेन्डार आं बिदि बुंनो नागिराखै। एनडिएफबि नालाय एनडिएफबि बिथांमोनहा बेहाय रल लाथों। बेवहायनो जों थांनानै थागोन गावबा गाव जायगायाव। जोंनि जिल्लानियाव प्राइमारियाव बाहागो लालायनानै जाहाथे जोंनि गथ'फ्रा गोख्रों राफोद जायो, सोलोंथायाव जायो, खारनायाव जायो, बारनायाव जायो, मोसानायाव जायो, सोब बिथिङाव जाहाथे राफोद जों जानो हाथों, बेहाय बयबो बाहागो लानांगौ। जोंबोथ' गोदोनिफ्राय दासिम फावसायाखै। बर' फरायसानि आफादनि उननिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफाद, नै दासिमबो जोङो जेराव नांगौ मोजां खोथा बुंनो थाखाय बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों बेखौ बुंदों। आरो जोंनाव मोनसे साहसआ थानांगौ, जाय जादों गोरोन्थिया बा गोरोन्थिखौ जों बुंनांसिगौ, जोंबो बुंनांगौ, जों बयबो बुंनांगौ। आरो नोंथांमोनखौबो आं खावलायगोन, बबे दैदेनगिरिया गोरोन्थि खालामदों, जोंनि समाज बेब'स्थायाव माबायदि जोंनाव गाज्रि बिथिंफ्रा फैदों, नोंथांमोना बेखौ हाइलाइट खालाम। आंथ' रिकुवेस्ट खालामगोन, नोंथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामगोन, रायजोखौबो बुंदों। दिनै आं बेखौ एपिल खालामदों जे बर' हारिनि थामोनथाया बेबायदिबा जों लोरबां जानो नागिरदों, बे लोरबाङा जाहाथे दा जाथों, बेखौ आं हास्थायो। बर' बिजोंनि खौरांगिरि बिथांमोननिसिम आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि अर्थात खौसेथि आफाद इउनाइटेड फराम दिनै एनडिएफबि हिसाबै, बारग' एनडिएफबि हिसाबै दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमिनसापरि नैबे बेन्दोंनि सिङाव थानाय भुराबगत गामिनि एलपि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिखौ लानानै एनडिएफबिनि मुंख्लं जानाय 14 सेप्तेम्बरखौ जोङो माहारियारि आफादफोरखौ लानानै आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जिथुनाखि 14 सेप्तेम्बरा जोंनि बर' हारिनि थाखाय आरो एनडिएफबिनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान। बेखौ दिनै जोङो मुंख्लं फोरबो हिसाबै जोङो मुंख्लंनि जिथुनाखि बिथांमोननि नाजानायावनो दिनै जोंनि मोनसे बिटिआर होननाय मोनसे एकर्डआ दिनै जाना थांदों। दा बै एकर्डनि गेजेरजों दिनै बिथांमोननि जिथुनाखि अबदान होनाय बा बिथांमोननि जिथुनाखि थैथां नाजानायनि गेजेरजों दिनै बर' रायजोआ दिनै बिटिआर एकर्डखौ मोननो हादों। दा बेखायनो आङो गासै जोंनि जिथुनाखि नांनाय आरो जिथुनाखि जोंनि हास्थायनाय, बियो दिनैहाय गभर्नमेन्ट लेभेलावहाय जि पर्जाजों सावरायदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनैहाय गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ। दिनै जोङो मुंख्लं साननि गेजेरावनो बेखौ आङो रायजो राजाफोरनो आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जानानै आं फोरमायहरनो सानो नोंथांमोननि चेनेलनि नैबे गेजेरजों, रादाबनि गेजेरजों। दिनै जोङो दुखु मोनो, दिनै जोङो मुंख्लंजों बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों। दिनै जोङो मुंख्लंफोरनो मा बिहोमा होनो हादों दिनै बेखौबो जों गोसोखांनांगोन आरो बेखौबो जों नोजोर होनांगोन। मानोना दिनैहाय मुंख्लं न'खरफोरनि थाखायहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ दिनैहाय गभर्नमेन्टजों नांगासिनो दङ आरो जोङो बिथांमोननि जिथुनाखि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननि जिथुनाखि अबदान होनायखौ दिनै जोङो फिदिंफिननो हायै बायदि अबस्थायाव दङ। दा बेखायनो जों फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि मुंख्लं न'खरफोरनि जाहाथे बिथांमोननि थै जिउ बिहोमा होनाया जाहाथे हारिनि गेजेराव हाथरखि जानानै थागोन, जाहाथे आरो जोंजों अराय सम बिथांमोना हेफाजाब होगोन।
आरो दिनैहाय जोङो बुंनो थांबावगोन दिनैहाय जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोंनि एक्स एनडिबिनि फाउन्डार मिस्टार जोंहा रन्जन दैमारि सार बिथांखौबो जों दिनैनि दिनाव जों गोसोखांनांगोन बिथाङा दिनै जेलाव दङ जेलाव थानानै दिनै मुंख्लंफोरखौ दिनै बियो गावनि दिनै मोखाङाव फैनानै बिथाङा दिनै बिबार बारसे बावनो मोनाखै बेसेबां दुखुनि बाथ्रा दा बिथाङाबो दिनैहाय गावनि गोसोजों माने आङो फोथायदों बिथाङाबो दिनैहाय रन्जन साराबो दिनै जेलाव थानानैनो बिथाङाबो दिनै गावनि अन्तरजोंहाय मुंख्लंफोरनो जाहाथे गोसोखांथि महरै गाव माबा मोनसेबाबो गोसोनि गेजेरजों बिथाङा दिनै मुंख्लंफोरनो साबायखरखौ हरदों जानो हागौ बेखायनो आंनि खावलायनाय जोंनि धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि इउनाइटेड फरामनिफ्राय खावलायनाय नैबे मुंख्लंखौ लानानै जोङो बिटिआर एकर्डआ जाबाय जायफोर मुंख्लंनि गेजेरजोंहाय दिनै बिटिआर जन्म जाबाय बेलटिनि दिनावहाय बेलटिनि मुंख्लंआवहाय दिनै बिटिसि एकर्ड जादों दिनै एनडिबिनि एकर्डआवहाय दिनै एनडिबि मुंख्लं जादों दा बेखायनो आं खावलायगोन फैबाय थानाय समफोरावहाय जोंनि धेमाजि जिल्लायाव टटेल 29 सा मुंख्लं न'खर दङ 29 सा दिनैहाय बिथांमोननि भेरिफिकेसन रियेल जोंनियाव माने आनरियेल नङा बियो धेमाजि जिल्लानिफ्राय आं दा गोख्रों भाबै दिनैनि मुंख्लं साननि गेजेराव आं बुंनो बा आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनो सानो बा खौरांगिरिनि गेजेरजों आं बुंनो नागिरो रियेल जोंनावहाय 29 जन जोंनाव दङ ओमफ्राय रियेला जोंहा 3 मोनबाय बर्थमान आफाद हिसाबै एक्स एनडिबि हिसाबै होनबा जोंहा दिनैहाय जोङो 29 जन 29 सा जुदि मुंख्लं थानायनि गेजेराव जुदि 3ल'सो मोनबाय होनबा माखासेया दिनै गभर्नमेन्ट सालायनाया दिनै गाबोन समफोर 5 बोसोर जानोसै होनबा दिनै 4 बोसोराव बिथांमोनाहाय दिनै मा सिन्था धारना खालामदों मा मावनो नागिरदों जोङो खिन्थु जोङो धेमाजि जिल्लानि आं सासे एक्स एनडिबिनि सासे आं आफादगिरि जानानै आं बेखौ बिथांमोननि जिथुनाखि जोङो एग्रिमेन्ट खालामना फैखांनाय लोगो लोगोनो दिनैहाय जोङो रायजोनि गेजेराव जोङो नुसारफिनदों दिनैहाय जोंनाव गोबां माहारियारि आफादफोर दङ जों सावरायो जिल्ला हिसाबै दिनैहाय मोनसे जोंनावबो मोनसे इउनाइटेड फराम हिसाबै जोंनावबो मोनसे इस्यु थायो जायनि जायगायाव जोङो दिनैहाय भिलेज प्रग्रामखौ जोङो साननैसोनि उनाव जोङो थि खालामदों धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम हिसाबै जि जोङो भिलेज जि प्रग्राम लागोन बेनि उनावहाय जोङो बै भिलेजनि आफादगिरि नेहाथारिफोरासो उननि फर्जाखौ जोङो मा सिस्टेमाव लांगोन जोङो मिथिहोगोन सिगांग्रो जोंनि माबाखौ जोंनि जि मावनो लानाय बिथांखिखौ जोङो रायजोनि गेजेराव फोरमायग्रोगोन बेनि उनावसो जोङो जिथु समाज दानायाव दिनै समाजखौ गाज्रि खालामदों होनबाथाय ड्राग्सजों दिनै थांगासिनो दङ इउनाइटेड फाराम हिसाबै दिनै क'क्राझाराव ड्राग्सनि माखासे मोजां खामानि मावदों उन्दै गथ'फोरा दिनै क'क्राझार बा माबा मोनसे जोंनि एरियायानो जाथों क'क्राझारानो जाथों बर' हारि हिसाबै दिनै बिनिखौ बे हाबा उन्दै बैसोआव हाबा जादों बैसो जायियाव हाबा जादों ड्राग्स जादों सोरबा बायदि गथ'फ्रा आरो दिनैहाय बैफोरखौ नुनानैनो जोङो दिनै भिलेज प्रग्राम जोङो लानानै आरो भिलेज प्रग्राम लाखांनायनि उनावनो जोङो जोंनि सिन्था धारना आरो जोङो मा फोरमायनांगौ जोङो गामि आफादफोरजों सावरायनानै जों खामानिखौ मावनाय जागोन आरो माखासे जोंनि थाखानाय माहारियारि आफादफोरजों सावरायलायनानै जोङो माखासे एक्सनखौ आरो जोङो माखासे हाबाफारिखौ लानो हागौ आरो बेखौ बिथांमोननि जिथुनाखि मा बानायदों बेखौ आं हमरजोबनो हायाखै खिन्थु जोङो खावलायबाय थागोन जोङो बारे-बार बुंबाय थागोन इउनाइटेड एक्स एनडिबि इउनाइटेड फारामा बारेम्बार बुंबाय थागोन बारेम्बार खावलायबाय थागोन गभर्नमेन्टखौ मानोना रियेलफोरा माने दासिमबो जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा दङमोननो आरो बै मुंख्लंफोरा दिनैहाय बेखौनो नेनानै दं बेखौनो आसा खालामनानै दङ दिनै जेलनिफोराबो दिनैहाय माला गगोन बिथांमोना मालाहाय उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौनो बिथांमोनाबो दिनै दुखु खालामबाय दङ बेखायनो एकर्डआ दिनैहाय 4 बोसोराव 4 बोसोराव हाबबाय जाहाथे दा जायफोर माने जोंनि माहारियारि दैदेनगिरिफोर दङ बयबो सिन्था धारना खालामलायनानै जाहाथे एनडिबिनि समयसाखौ माने फोजोबना होगोन बयबो आल'सना खालामनायनि गेजेरजों रायलायनायनि गेजेरजों गासैबो माहारियारि आफादफोरा माने गासैबो माने एनडिबिनि समयसाखौ सिफायना होनांगौ होननानै आङो धेमाजि जिल्लानिफ्राय आङो दाबिदारसो खालामनो गोनां बायथ' जानोबो हागौ आरो आङो दाबिदारबो खालामदो आरो माने मोनफ्रोमबो दिनैहाय जोंनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिनै जोंनो एक्स एनडिबिनि जिथुनाखि मावनो गोनां बा साबजेक्टफोर जि दफाफोर बेखौ मावनो थाखाय जोंहा 3 जोंहा दाना होदोंमोन गभर्नमेन्टआ जाय बे 3नि सुबुङा जाहैबाय जोंहा गबिन्द सार दंमोन दिपेन एबसुनिफ्राय जोंहा दिपेन सारा दंमोन आरो जोंहा फेरेंगा जेराव रन्जित सारा दंमोन दिनैहाय बिथांमोननिफ्राय जोङो दिनै मोनसेबो मेसेज मोजां मोनाखै जोङो एनडिबि हिसाबै
दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव बिथांमोननिफ्राय दिनै मोनसेबो जोङो मोजां मेसेज मोनाखै दा मेसेजखौ मोनैखायनो आरो बैफोरखौ मावनो थाखायनो दिनैहाय एक्स एनडिपि इउनाइटेड फारामा माने मोगा मोगि जानो थाखाय माने दानानै दिनैसिम जोङो मुंख्लं सानखौ दिनै फालिबोबाय थादों आरो इउनाइटेड फाराम हिसाबै जोङो एक्स इउनाइटेड फाराम हिसाबै जोङो आरो जोङो मुंख्लं सानखौ जों सिबिलांबाय थागोन आरो जोंनि जिथुनाखि दाबि माबाफ्रा जाया दाबिनाय जुदि जोंनि मोननांगौ राइट पइन्टफोरखौ जों जुदि मोना बै समावलागै जोङो माने खान्थि थानाय नङा आरो जों जेसेबां हायो जों गभर्नमेन्टखौ जोङो जि पर्जाजोंनो हायो जोङो गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थानायनि जोंहा माबायाव राइटआव जों फैनो हागौ आरो बेहाय जानो हागौ जेरैहाय जोङो मोनबोदों बेलटिनि एकर्डआवबो बिदिनो माखासे इमप्लिमेन्ट खालामनो माखासे सम जादों खिन्थु दानि गभर्नमेन्ट जिथुनाखि सिस्टेमजों माने एकर्ड बा जोङो गोरोबथा खालामदों बै सिस्टेम मथे माने दानि माने जिथुनाखि गोरोबथानि खामानि मावनाया माने आवगायाखै मानोना लेहेम जादों दिनै मा लेहेमखौ मानो खालामदों सोर अबिजिंनिफ्राय मा पलिटिकेल एंगेल दं गैया बेखौ दिनै जोङो रायजो राजायाबो नुगोन आरो बियो पिक्साराहाय अलरेडि माने लासैनो नुजानोबो हागौ दिनैहाय बिथांमोना होआ होननानै बुंनो हाया दिनै गभर्नमेन्ट हिसाबै बिथांमोनाहाय प्लान पलिसिया बिसिनाव राजनितिक हिसाबै बा बिसायख'थि पार्टि हिसाबै बा पलिटिकेल पार्टि हिसाबै थाखायो मानोना बिथांमोनाहाय अबेबा एजेन्डाखौ गावसोरनि एंगेलजोंबो लांनो हागौ बेखौ जोङो बेसेबां सैथो बेसेबां असैथो जोङो बेखौ दिनैहाय जोङो बुंनो हाया मानोना बिथांमोनाहाय अलरेडि माने मायाबा मोनसे इसुखौ माने पलिटिकेल एंगेलबो जायो माने गभर्नमेन्टआ मोनसे षड़यन्त्र खालामनानैबो माने मोनसे इसु लानानैबो माने खामानिखौ मावनो हागौ आरो बेखिनिखौ आङो मिथिनाय जेनेबा आङो आन्दाज खालामदों आरो सरकारखौथ' जों बारे बार खावलायबाय थादों दिनैहाय सेन्ट्रेलाबो खावलायदों आंबो नै दिनै मुंख्लं साननि गेजेरजों जिल्लानि आफादगिरि जानानै आंबो खावलायदों दिनैहाय जोङो जोंनि जिथुनाखि दहाय बुंनाय बायदिनो आङो दिनै जोङो एक्सप्रेसियाखौ जोङो जायफोर माने मोननांगौ राइट दङ जायफोरखौ दिनैहाय माहारियारि आफादफोरानो ओइ बेसानि एनडिपिआ रियेलमोन थैनाया दिनै जुदि रियेला मोनाब्ला दिनै जोङो रियेलानो मोनाबा जों दिनै दुखु नांगोन जेराव जोंनाव सिमेन्ट सापरि बान्दारियाव दिनै 8-9 जन दङ एनडिपि इउनाइटेड फारामनि जोनोमानो जाहैबाय एनडिपिनि समयसाखौ फिनिशिं खालामनाय जाय फिनिशिंआ जायागौमानि माने इउनाइटेड फाराम हिसाबै जों जिरायबाय थाया प्रयजन जायोबा जोङो गोनांथि जायोबा जोङो राजा लामायाव ओंखारगोन जोङो हय जोङो माने जोङो होस्रिखावनोबो हागौ हय जोङो माने मायाबा एंगेलजों जोङो पलिटिकेल पार्टिखौबो जोङो राजनितिक बिथिङावबो जोङो ओंखारनांगौबो बायध' जानो हागौ सम आरो बोथोरा थिनोब्ला माने जोंनो इउनाइटेड फारामनि जिथुनाखि एजेन्डाफोरानो जेनेबा हाबाफारियानो जाहैबाय जोङो समाजखौ जोङो फोसाबनो नांफिनगोन दिनैहाय जोङो एकर्ड खालामना फैदों भारत सरकार आसाम सरकारजों आरो जोंनि जिथुनाखि माहारियारि आफादफोरजों जोङो रायलायनायनि गेजेरजों दिनै एग्रिमेन्टआ जाना फैदों 2020आव बेनि उनावहाय इउनाइटेड एक्स एनडिपि हिसाबै बारग' एनडिपि हिसाबैबो जोंहा दिनै खामानि मावनांगौआ दं होननानै जोङो इउनाइटेड फारामा जोङो नुहुरदों जायनि जाहोनाव दिनैहाय आङो मोनसे समावहाय आङो उदालगुरियाव थायोमोन आङो राङापारायाव थायोमोन मोनसे खोथा आं गहपुराव थायोमोन थाबोबाय थानांगौ